कैमरा कैमरा है ये। क्यों ले रहे? अरे हम वीडियो बनाते हैं ना। लोगोफोर आं दासो नोंथांमोननि सिगाङाव नुजादों आं एसे बाजार खालामनो थांनो ओंखारदों आरो मार्केटाव दहायनिफ्रायनो आं दिनै माने इदि भिडिअ माबा खालामाखैमोन आरो रेकर्ड खालामाखैमोन माने इदि दिनै बानायनो खालामाखैमोन आरो बानायनाय नङा केमेराया एक्चुअली गाज्रि जाना दंमोन आरो एसे माने गरम जानानै खामानि होआखैमोन आरो ओंखायनो दासो ओंखारबोदों आरो बाजाराव थांनो दा मोनाबिलिनि 6:30 जाबाय इदिनो एसे भेजिटेबल्स नांगौ आरो हासबेन्डआ मैयानिफ्राय बुंबाय थादों आरो ना मोनजायाखैनो आरो गोबाव जाबाय जोङो 2 सप्ताह 3 सप्ताहसो जाबाय आरो इदि ना जायाखैसै दा ओंखायनो दिनै नानि माबायाव दखानाव थांनोसै र' मोनगोन ना मोनाबा थांना नायनोसै आरो ATM आवबो हाबनो दङ फैसा दिहुननांगौ दा थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आंना केमेराया बे फुङावनो आरो हासबेन्डआ अफिसाव थांनायनि उनाव इदि भिडिअ खालामनो सानदोंमोन आरो ओमफ्राय उनाव मा जाखोथाय गरम जानानै एकदम जेसेबां खालामबाबो माने SD कार्ड इरर इदि जाना थायो आरो ओंखायनो आं केमेरानि बेटारिखौ सानसे माने खुलिना दोनबाय आरो दासो बेलासि मोनाबिलि दासो लगायनानै लाबोदों आरो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामगोन दे होननानै बेयाव एकदम लामायानो जायगा थोलायलाया एफा गारि मानसि थाबायनोबो जायगा गैया जेसेबां मानसि दङ बिनिसाय बारासो गारि दङ आरो थांसै बिथिं लामाया बिदि ड्रेन माबा खालामदोंना बानायगासिनो ना इदि इदि बानायबाय थादों इदि रिपेयारिं खालामगासिनो सब ड्रेनफोर नङाबा एसे अखा हाबानो दै जमा जायोना इफोर रिपेयारिं खालामदों आरो भैया विटामिन सी टैबलेट देना कितना एक पट्टा कैमरा है ये क्यों ले रहे? अरे हम वीडियो बनाते हैं ना विटामिन सी टैबलेट दे दीजिए इससे हमें नुकसान नहीं ना? अरे भैया क्या नुकसान होगा इसमें आप थोड़ी ना सॉरी कर रहे हैं आप तो दुकानदार हो ना आपसे मैं कुछ खरीदने के लिए आ रही हो तो अच्छा ही है ना ये ऐसा दिखेगा कहाँ दिख रहा है? ये कैमरा है आपको थोड़ी ना इधर दिखेगा इधर लेंस हो अभी नहीं दिखेगा अभी इसको नहीं दिखेगा जब रिकॉर्ड करेंगे ना तब दिखेगा मुझे ना अपने आपको जो चीज़ अच्छा लगे वो मैं कैप्चर करूँगी तो वो दिख जाएगा जो मुझे पसंद नहीं वो नहीं करूँगी वो नहीं दिखेगा मतलब हमें कोई नुकसान तो नहीं? अरे ये क्यों होगा आपको अच्छा ही है ना आपको सब लोग ऐसा दिखेंगे मतलब कोई दिक्कत नहीं भैया हमें तो डर लग गया कि पता नहीं क्या ले रहे हैं ऐसे भैया ये गोप्रो है मतलब आजकल हम लोग है जॉब करने वाले हाँ भैया अरे भैया हम भी तो हाँ 8,000 रुपये मिलते पता नहीं क्या क्या दिखा रहे हैं हमें तो नहीं भैया अच्छा है ये तो हाँ दिखा दीजिए लोगों को ना भैया अवेयरनेस होना चाहिए ये सब के लिए टेबलेट लोग नहीं तो ये इस चीज़ लेने से क्या होता है क्या हो जाए ऐसा बोलते हैं ना लेना चाहिए हम तो महीने कल ही मैं पढ़ रहा था इसको हाँ हाँ पेपर में संडे का पेपर है यहाँ पे था मतलब हाँ ये देखो विटामिन सी हाँ हाँ विटामिन सी के क्या क्या उपचार क्या फायदे हैं हाँ ये सब हाँ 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 यही तो मैं लोगों को ऐसे मतलब वीडियो को बोलते हो कि लोगों को लेना चाहिए इम्यूनिटी के लिए हाँ बहुत बेहतर है कई प्रकार के दिए हाँ खाने में ज़्यादा से ज़्यादा स्थानीय सामग्री का इस्तेमाल करें चीनी की जगह हाँ शहद इत्यादि हाँ ये सब तो है या ये ओके 22 रुपये ना ये चेंज देती है आं भिटामिन सी टेबलेट लाबाय लोगोफोर दा बे ATM आव थांनोसै आरो केस गैया थाइसेबो केस गैया ओंखायनो दा केस दिहुननो थांगासिनो आरो बे फार्मासिनि भैया आंखौ इदि केमेरा नुनायखाय गिलायलायदों आरो इदि बुंदों आरो आं इदि मेम जेबोथ' दिक्कत जाया बे भिडिअ खालामबाथाय आं एफा खम माने सेलारियाव इदि 8,000
मान्थलि सेलारियाव खामानि मावबाय थायो जेबोथ' प्रब्लेम जाया बिदि होन्दों आरो फैया मा प्रब्लेम जागोन आंथ' जेबो गाज्रि बुस्थु देखायाखै बे मानसिफोरनि एवारनेस लाबोनो थाखायसो बे भिटामिन सि बायनायखौ देखायगोन बिदि होननानै आरो मिथियाना बयबो गासैबो इउटुबनि सोमोन्दै मिथिया नालाय ओंखायनो थिगानो दङ बिथाङा सोंनायाबो ATM-निफ्राय फैसा दिहुनबाय लोगोफोर दा ना मोनगोन ना मोनाबा ना बन्द'सो ना खुलासो मिथिया आरो थेवबाबो थांना नायनोसै आरो नानि दखानाव हपस' मोनो आरो दिनै दिनाराव बिदिनो नाखौ एवनानै जागोन बायदि सानदों आरो मैयानो अफिसनिफ्राय फैनानै हासबेन्डआ बुंदों आरो एफा गोबाव जाबाय ना मोनजायो गाबोनफोर सम मोनबाथाय लाबोहैलाय बिदि होननानै ओमफ्राय आं होनबाय केसबो गैया केस दिहुननांगोन बिदि होननानै दा केसबो दिहुनबाय दा थांबाय थादों आरो नीलम माता मन्दिर गिदिर मन्दिर आरो बेयो बेनो सिगां सिगां मेट्र' सोलिबायनो माथो मेट्र' लाइन दङ सायाव दानो मानसिफोरनि थाखाय खुलियाखै जायफोरनिखि माने मेट्र'नि अफिसाव मावो आरो DMC-आव दिल्ली मेट्र' मावो बिसोरनि थाखायसो मेट्र'आ खुलिदों आरो दा कमन पिपलनि थाखाय खुलियाखैसै लोगोफोर आं बेहायनो जायो आरो दखाना दा दखानिया फैयाखैनो फैगोन ना फैयाबा एसे 10 मिनिटसो नेनोसै नामा फैयाबा थांनोसै आरो दा फैबाथाय फैगोन सासेयालाय नानि दखानिया फैगोन बा नङाबा चिकेननि दखानियाबो फैगोन खिन्थु आंखौसो नासो नांगौमोन ना दा फैयोना फैयाबा 10-15 मिनिटसो बिदि नेना थानोसै आरो लोगोफोर ना आरो नेयाखिसै आरो 10 मिनिट नेनानै फैबाय आरो दिनै खुलिनाय नङानो दखाना दा ओंखायनो रुमावनो थांनोसै आरो सबजि माबा बायनोसै गाइखेर लानांगौ बेखौ जाय नांगौ बेखौ लानानै थांनोसै आरो हासबेन्डआबो अफिसनिफ्राय फैनो ओंखारबायनो आरो फन हरदों बियो ये पाव कितने का था नींबू 20 का पाव हाँ वो पाव दे दो भैया लहसुन पाव कितने का है हाँ वो लहसुन पाव 70 रुपये का 70 हाँ मोटा वाला और जी वाला 50 का पाव है कौन सा खुला वाला वो 50 का हाँ वो बड़ा बड़ा है ना वो है वो बड़ा बड़ा होगा ना हाँ ये ना वो 30 का दे दो लहसुन क्या ना हाँ ये खुले वाला लहसुन का बहुत ज़्यादा हो गया ना दाम लहसुन क्या है सबका ही हो गया लहसुन हाँ सबका हो गया लोगोफोर न'आव मोनफैबाय एकदम जि गरम नांबाय ना एकदम मेंबाय थाबाय गिदिंबाय ना मोनाखिसै जेरावबो फाइनालि न'आव मोनफैबाय आरो हासबेन्डआ फैगासिनो बे मोनफैयाखिसै नाखौथ' मोनाखिसै बेफोरखौनो लाबोबाय आरो ओरैनो आंहा मोनायाव ओंखाम जायाना बेफोरखौ जानो लाबोदों आरो मैथ्रु ओमफ्राय नैबे बेखौ हिन्दीयाव गिया होनो आरो बिसोरो खुमब्रा बायदिनो गोलावा बेनो गिया आलु ओमफ्राय निम्बु लाबोदों ओमफ्राय बेहाय दङ आंना ब्रकलिबो लाबोदों ब्रकलि बे माबाया गोथां कालारनि फुलकबि बायदिया बेखौबो लाबोदों आलु लाबोदों सामब्राम गुफुर ओरैनो आरो लाबोदों बेलेग गैया ना बेदर मोननायनि बे एसे हेल्दि भेजिटेबोल्सफोरखौनो लाबोबाय आरो लोगोफोर दाथ' दिनैथ' जेबो जाहोनो हानाय नङा हासबेन्डखौ बे ना जागोन होनबाय थानाया दिनै बे सालामि दङ चिकेननि सालामि बेखौनो आरो बे थाइबें माबा बिदि हाना जानांगोन आरो जों मोनायाव बिदि ओंखाम जाखायाना बिदिनो एसे सानाव जानायखाय आरो मोनायाव एसे लाइट जायो नालाय ओंखायनो बेफोरखौनो जानांगोन आरो दा एसे उनाव लोगो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोनखौ फ्रेस जानोसै आरो गरम नांबायना बाहेरनिफ्राय फैनाय लोगोफोर आं दासो अफिसनिफ्राय फैनानै साहा लोंखांबाय दा ओरैनो जबाय थादों आरो दिनै लेट जादों अफिसनिफ्राय फैनाय अफिसाव माय खामानि बारा दंमोन आरो बेनिखायनो लेट जाबाय अफिसनिफ्राय फैनाय बेनिफ्राय अफिसाव सोरबा पार्टिबो होदोंमोन आं पार्टिखौ जायासै आरो दिनै एक्चुअलि जेब्लानिफ्राय बे कर'ना भाइरासआ स्टार्ट जादों जेब्लानिफ्राय बे कर'ना भाइरासआ स्टार्ट जादों अब्लानिफ्राय आं अफिसाव साहाबो लोङा बेनिफ्राय सोरबा पार्टि होबाबो मिथाइ लाबाबो आं जाखाया आरो गावनि सेफटि आरो कारन बिसोरोथ' दखाननिफ्राय बा रेस्टुरेन्टनिफ्रायसो बायनानै लाबोयोना थ' मा लाबोयो बा हाइजेनिक नंगौना नङा बेफोरखौथ' मिथियाना बेनिखाय जानो बोरैबा मोनो आरो माहाय गोसोखौनो बेनिखाय आं जायासै आरो दा नायनोसै अनलि आं टिफिनाव जि हरो फुङाव ब्रेकफास्ट जालाङो मोजाङैनो ओमफ्राय लान्चआव जि हरो बेखौनो जाना थायो आरो सानसे साननै बिसारा
बिसोर कालिकफोरा सानफ्रोमबो सोङो आंखो साहा लोंगोन ना दिनै लों होननानै आज पी लो सर आज पी लो होननानै सानफ्रोमबो सोंबाय थायो बेनिफ्राय आं होनो आरो आं लोंखाया आंनि थाखाय बानायनाङा होननानै बुंखायो आरो सिगाङाव बिसोरबो माने सानफ्रोमबो गावसोर लोंबाय थानाय मानसिना एखे ओमफ्राय आरो गावसोर लोंनायखाय माइखौ बोरैबा मोनो खोमा सारा लोङालासिनो थाबाय थायो बिसोरा उखैबाबो बिदि होननानै आरो ओंखायनो जासियो आरो दिनै बे नाबो मोनजानाय नङा लाक मोजां नङा दिनै नैबे थाइबें थाइसे दङ बेखौ हागोन माने सालाद ओमफ्राय थालिर आइनि थाइसे दङ बेखौ आं जागोन ओमफ्राय नैबे चिकेन सालामिखौ दा एसे थावजों माने ओरैनो जास्ट सटे खालामनोसै आरो बेखौ बेहाय संख्रि बानलु सब होखानाय थाखायो आरो रेडिमेड रेडि टु इट बिदि गाचा बा गोथांबो जानो हायो बाट जोङो जास्ट ओरैनो अइल होनानै बेखौ सटे खालामनोसै आरो आवगायाव बिदि आरो मालायफोरखौ बिदि माने डाइट खालामबा डाइटिं खालामबा बिदि थाइबें माबा माबि फ्रुइट जानानै थानाय नुबाथाय आरो बोरैबा मोनोमोन हाबाब ओंखाम जायालासेनो बोरै थायो होननानै आरो दा जोंबो बिदि जायालासेनो थायो थानो हागौ जाबाय आरो जों खोमा एप्रिलनिफ्रायनो जोङो जायाखै आरो माने लास्ट इयारबो बिदिनो खालामदोंमोन ओमफ्राय बे उइन्टाराव एसे उखैयोना बारा गोजां बोथोराव एकदम थाब उखैखायोना गोजां बोथोराव जादोंमोन ओमफ्राय आरोबाव गरम दिन फैबाथाय ओरैबाबो खम उखैखायोना गरम दिन फैनाय लोगो लोगो आरो सामार फैनाय लोगो लोगो जोङो आरोबाव माने हरनि बिदि माने हेभिबा ओंखाम जानायखौ बन्द खालामो आरो जोङो दायनै पेनाव एसे थाव होबाय आरो नैबेहाय सालामायखौबो गांसे होनोसै आरो बेखौ गोथांबो जाजायो बाट जोङो एसे बोरैबा मोनो आरो जायफोरा जिमाव थाङो बिसोरो मालाय बिदि गोथां जायो आरो जों जानाय हेबिट गैयाना गोथां ओंखायनो बिदिनो एसे सटे खालामना जायो आरो नै लोगोफोर जोंनि दिनारा बेयाव दङ थाइबें बेनिफ्राय बानाना थालिर आरो सालामि चिकेननि सालामि ओंखाम जायाबा मा जानो चिकेननि सालामि ना बेनिखाय गोसोखौ बिजोंनो सुग्लायहैयो आरो ओंखाम जानो मोनाबाबो बेनो आरो बेफोराव अनलि प्रटिनल' दङ ना काउस बारा गैया बेनिखाय बे मोजां आरो बारा उखैया आरो बेखौ जाबा होमबाबो वेटआबो मेनटेन थायो आरो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजाङै सेफै थाबानो जाबाय आरो गोजोन खुसियै थाबानो जाबाय आरो बयबो माने लाइफखौ इन्जय खालामबाय था जेसेबां हायो माने खाथि खालानि जायगाफोरखौबो एसे एक्सप्लर खालाम गावनि सेफटि मेजारखौ लाखिनानै आरो ओरैनो माने जानला मानला इदि ओंखारलाबायनाङा थेवबाबो माने सानफ्रोमबो न'आव थायै बर मोनदोंबा आरो बाहेरायावथ' जों ओंखारखायो बाहेरायाव ओंखारबाबो माने प्रिकसन्स बा सेफटि मेजारखौ लानानै नोंथांमोना ओंखारबानो जाबाय दे लोगोफोर गावनि सेफटियानो सबसे इम्परटेन्ट गावनि आरो गावनि फेमिलिनि सेफटि आरो टिल देन स्टे सेफ बाय बाय होमबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय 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 बाय